हेलौ लोगोफोर बयखौबो आंनि गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव बरनाय बावहरनाय थालायबाय आरो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरो लोगोफोर जोङो पानबारियाव खारं फुलि लायनो थांगासिनो आरो लोगोफोर ओमफ्राय फुरा गारियाव सल' मिउजिक दामलांगासिनोमोन नालाय आङो साउन्डखौनो अफ खालामनानै होनांबाय आरो आं लोगोफोर बेयाव रायलायनो बाहायासै फुरा भिडिअ'खौनो सिरिसो खालामलांनांबाय आरो लोगोफोर आङो बेखौ साउन्डखौ अफसो खालामना होनांबाय मानोबा कपिराइट फैयोना मोनहैजासिम फुरा मिउजिक दामलांगासिनो आरो ड्राइभारा जों न'निफ्राय फुङावनो ओंखारलांदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय नै मालाय स्कुलनि स्टुडेन्टफ्रा स्कुलाव थांगासिनो साइकेलजों ज'नो माइबारि सेर फुंजों जि मोजां जाखादों आरो लोगोफोर मोनफैबाय जोङो लोगोफोर मोनफैनानै गारिनिफ्राय ओंखारनानै नै फुलिखौ नायगासिनो नैबे फुलिखौनो खारं फुलिखौनो लांनो फैदों आरो जों लोगोफोर जोंहा लांफैनाया लेट जाबाय नालाय बारा मोजां गैला आरो माखासे बिदिनो बेलेग ग्रुपा लानानै थांजोब्बायमोन नालाय होनबाबो जोङो नांथारगौ नालाय बासि लानानै फैबाय आरो लोगोफोर मोजांखौ नायनानै नार्सारि खालामग्रा जायगायानो बिराद गुवार आरो लोगोफोर नैथिं थाइजौ लेसु कमला मौसुमि बागान गोजा आरो लोगोफोर ओमफ्राय थाइजौआबो 12 मासिया थायग्रा गोजानो जि मोजां आरो जोङो पानबारियाव बे पद्मश्री बान्था मोननाय सबेस्वर बसुमतारीनि न'आव फैनानै लांफैदों आरो लोगोफोर खारं फुलिखौ नैबेसोर थाइजौफ्रानो गाहायावनो थाइजोबो आरो 12 मासिया थायग्रा गोजा जि मोजांखा सिनारिफ्रा आरो नायनो बागानानो जि साफा लोगोफोर बेरायबाय थाथावथावसो ओमफ्राय जोङो मालिकआ फैथ'वाखैमोन नालाय ओमफ्राय जोङो दसे बेरायनोसै होननानै बेरायबाय आरो नायदो लोगोफोर लेसु थाइजौ माइसि साफा बिनि सिङावनो मैथ्रुबो दङ गय फुलिबो जावैनाय दङ जि बरिया मोजांखा आरो ओमफ्राय सारि खारंबो गायना होबावदों लामा थाबायग्रायाव आरो नै लोगोफोर गय फुलिखौ माबायदि जावैनानै जोंनो बेखौ ओमफ्राय गायस्लायबावसिगोनसो आरो फिसायावनो माखासे दैखोखांबाय आरोबाव दैखोगासिनो आरो लोगोफोर खारं फुलिखौ बेयाव जोङो 1500 खारं फुलि लानानै थांगोन रोगागासिनो आरो नै माखासे ओमफ्राय आङो रोगाथ'वासै दसे भिडिअ खालामनो होननानै थाथ'बाय आरो लोगोफोर दैखोगासिनो नै साथिथा नांबावगौ बै जासिगोन खोमालै बिसोर लाबोगासिनो साथिथा थांलालां बेयाव माबा थांखाबाय 20टा ओहो बेखौ फानाखै 5 तारिखआव भिजिलेन्ट टिम फैगोन बिटिसिनि MCLA बेखायनो एसे जायगाफोरखौ फोसाबनांगौ हाबा खालामनानै जायाना ने जा मोजां खानाय
न'आ 1500 जाबाय गारि भाराखौ दा माबानोसै आं खेबखादों माथो गोजौबो एथ'आ नुनो नागिरा दा